खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बीजेपी बीपीएफ गोरोबथाया बायासै। हाग्रामा आरो हिमन्तआ गंसे थोरसियावनो ओंखाम जायो बुंदों नबकुमार सर'निया। बीपीएफजों गोरोबथाखौ लानानै बीजेपीआ मिरुआव मा रायलायखो हाग्रामा महिलारिया जेबो मिथिया। नलबारि पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय 60 लाख रां लुट खालामदों। जरहाटआव गिख्रंथाव अर खामदों। दानिया आबुं रादाब। बीजेपी आरो बीपीएफनि सोंखारिलायनाया आरो अजद होलायनाया बिसि फिसायनि नखरारि नांलायनाय होननानै एमपि नबकुमार सर'निया बुंनाया सैथो होनना फोरमान जामारबाय। बीजेपी आरो बीपीएफनि दैदेनगिरिफोरा गावजों गाव गोख्रों सोंखारिलायनानै मोननै दोलोनि गेजेराव गोरोबथाया बायबाय होननानै आसाम बीजेपीनि दैदेनगिरिफोरा गले गले फोसावनायनि उनावबो बीजेपी आरो बीपीएफनि गोरोबथाया बायासै। बीपीएफजों गोरोबथाखौ मिरु बीजेपीआ सिफायासै। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला शुक्रबारखालि गोदान दिल्लीयाव बीजेपीनि आफादगिरि जेपि नाड्डाजों लोगोसे आसाम बीजेपीनि दैदेनगिरिफोरा गोलाव सम सावरायहैनायाव बीपीएफजों गोरोबथा सिफायनो गनायथि होआसै। जेपि नाड्डाजों सावरायनायनि उनाव आसाम रायजोआरि बीजेपीनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि रायजोआरि बीजेपीआ गावनि बिथांखिनि बागै मिरुनो फोरमायदों आरो गोरोबथा थानाय थायैनि सायाव मिरुआ थि खालामगोन। बबेखानि बिटिआर गोरोबथायाव बीजेपीआ देरहानानै बीपीएफखौ फेजेननायनि उनावसो मिरुनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो बुजिनो हागोन आसाम बीजेपीआ बेसे गोख्रों आरो बीपीएफआ बेसे लोरबां। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि मिरु बीजेपीनि आफादगिरि जेपि नाड्डानि थाग्रा न'आव जथुमनाय बे मेलाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, रायजोआरि आफादगिरि रन्जित कुमार दास, नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मामोना बाहागो लादोंमोन। आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिमोना गंसे थोरसियावनो ओंखाम जायो। बे बाथ्राखौ बुंदों 5 नं कक्राझार लकसभा बियाबनि एमपि आरो गण सुरक्षा पार्टीनि आफादगिरि नबकुमार सर'नियाया। शुक्रबारखालि कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय 12 नं सालाकाथि बियाबनि हरि बाजारआव जीएसपीनि दोलोनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव नबकुमार सर'नियाया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि सोंखारिलायनाया बिसि फिसायनि नखरारि नांलायनाय। हिमन्त आरो हाग्रामा मोना गंसे थोरसियावनो ओंखाम जायो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जीएसपीनि अनगायै रावबो दोलोआनो सोरखार दानो हाया। जीएसपीआ खमैबो मोन 30 मासियाव देरहागोन आरो बिटिसिआव सोरखार दागोन होननानै नबकुमार सर'नियाया बुंदों। बबेखानि बीपीएफ आरो इउपिपिएल दोलोनि मेल मिथिङाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लायोब्लाबो बिसोर इउपिपिएल आरो बीपीएफनो भट होआ। गासैबो जीएसपीनोसो भट होगोन होननानैबो नबकुमार सर'नियाया दाबि खालामदों। शुक्रबारखालि मोनाबिलियाव आसाम रायजोआरि बीजेपीआ हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ दोलोजों गोरोबथा खालामनायखौ लाखिनाय आरो सिफायनायखौ लानानै मिरु बीजेपीनि आफादगिरि जेपि नाड्डाजों लोगोसे सावरायहैयो। नाथाय बीपीएफजों गोरोबथाखौ लानानै बीजेपीआ मिरुआव मा रायलायखो आरो मा बिथांखि लाखो बेनि बागै जेबो मिथिया होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बे समाव मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोंखारिलायनायफोरा जाफ्लेगासिनो थानायजों लोगोसे बीजेपी आरो बीपीएफनि गेजेराव गोरोबथाया गैला होननानै हिमन्तजों लोगोसे बीजेपीनि दैदेनगिरिफोरा फोसावगासिनो दं। नाथाय बीपीएफआ दासिमबो बीजेपीजों गोरोबथायाव दं होननानै बीपीएफनि दैदेनगिरिफोरा दाबि खालामगासिनो। रिपर्टनि बायदिब्ला हाग्रामा महिलारिया जोलुर गेलेनायखौ नायनो जोबोर मोजां मोनो आरो मैया बिथाङा रासिया आरो आमेरिकानि गेजेराव जानाय फाइनाल जोलुर गेलेनायखौ नायदोंमोन। नाथाय नायफुनाय समावनो टिभि रिचार्ज जोबनायनि थाखायनो टिभि नायनो मोनासै आरो बीपीएफजों गोरोबथाखौ लानानै बीजेपीनि सावरायनायनि बागै जेबो खौरां मोनासै होननानै हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों। नलबारिनि पान्जाब नेशनेल बेंकआव डाकाति जादों। मैया शुक्रबारखालि नलबारिनि पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय डाकातिफोरा 60 लाख रां लुट खालामनानै लांदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला हाथियार लानानै बाइकजों फैनाय 4 दुथांफोरा मास्क आरो हेलमेट गानना बेंक सिङाव हाबो आरो हाथियार दिन्थिनानै बेंकनि गासैबो रांखौ लुथिनानै लाङो आरो गलि गावग्लुंनानै जाथायसालिनिफ्राय खारलाङो। बबेखानि डाकातिफोरा नलबारिनि पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय खमैबो 60 लाख रां लुट खालामनानै लांदों होननानै रिपर्ट मोनदों। बे जाथायाव नयन दास मुंनि सासे सुबुङा गोब्राब जखम जायो होननानै मिथिनो हादों। जाथायनि बागै नलबारिनि एसपि अमनजित कौरआ फोरमायथिनाय बायदिब्ला जाथायसालियाव डाकातिफोरा फायार खालामनाय थरथाम गुलिनि सलथा बोखांनो हादों आरो बे जाथायनि सायाव डाकातिफोरनि हेंथायै गोख्रों नायबिजिरनो जागायबाय। ओरैहाय डाकातिफोरनि गुलियाव गोब्राब जखम जानाय नयन दासखौ नलबारि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादोंमोनब्लाबो उननि समाव गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो।
दिनै फुंबिलियाव छठ फुजानि रंजाफुनाय समावनो जरहाटआव गिख्रंथाव अर खामदों। जरहाट नोगोरनि रजामै दामह रिजन कल'नियाव बे अर खामनाय जाथाया जादों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गं 30निबो बांसिन सुबुं थाग्रा न'फोरा खामनानै सेवहांगार जालांदों आरो लाख लाख रांनि खहा जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि 5 रिंगासोआव जानाय बे जाथायाव गं 8 गेस सिलिन्डारफ्राबो बेरफ्रुदों। नाथाय जरहाट जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव थानाय अर खोमोरग्रा बिफाना गोबां नाजाथाबनानै उननि समाव बे गिख्रंथाव अर खामनायखौ खोमोरनो हायो। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो जरहाटनि जिल्ला बेंगिरि आरो एसपीआ जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। बबेखानि गंसे चार्जार लाइटनि थाखायनो बे गिख्रंथाव अर खामनाया जादों आरो छठ फुजायाव थांनानै नखराव रावबो सुबुं गैयैनि थाखायनो अर खामनाया गिख्रंथावनासिन जादों होननानै मिथिनो। ओरैहाय अर खामजानाय नखरफोरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होगोन होननानै जिल्ला बेंगिरिया खोथा होदों आरो बे समाव न' गैजायै सुबुंफोरखौ जायगानिनो भारतीय गोजौ फरायसालि आरो हरिजन गुदि फरायसालियाव रैखाथि बादा खालामना दोननाय जादों होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।